खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोर दङ। अदालगुरि रेल स्टेशनाव रेलजों हुख्रेम जानानै सासे आइजोआ जिउ गोमादों। राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणा रांनि आंखालनि थाखाय बिसायख'थियाव बाहागो लाया। भाकुवामारियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। लखिमपुर लकसभा समष्टियाव गिबि खेबनि थाखाय बर' बिजाथि बिक्रम रामसियारि। खटाखाल दैमायाव सासे लाइमोना जिउ गोमादों। रैखाथि हानजाया मणिपुरनि गराग हाजोआव दोनखोमानाय हाथियारखौ बोखांनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। अदालगुरियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय रेलजों सेबथाब जानानै सासे आइजोआ जिउ गोमादों। अदालगुरि रेल स्टेशनाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै अदालगुरि रेल स्टेशनाव गंसे हान्थामेला रेलगारिनि सेबथाबनायाव एबा हुख्रेमनायाव सासे आइजोआ जाथायसालियावनो जिउ गोमादों। बबेखानि रेलगारिनि हुख्रेमनायाव जिउ गोमानाय आइजोनि मुंखौ एम दैमारि होननानै सिनायथिनो हादों। सानजा फारसे दावखोनाय आप रङिया देखारगाव पेसेन्जार रेलगारिजों जादों बे जाब्रबथाया। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो रेलवे पुलिसा जाथायसालियाव थांनानै आइजोनि गोथै सहखौ बोखांहोयो आरो आइजोनि सहखौ पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बेजों लोगोसे बे जाथायनि सायाव सरासनस्रा नायबिजिरनायखौ जागायो। 2024 मायथाइनि जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि बारा हादरनाङै खना खनला बारदों। नाथाय हादरनि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणनि देहायाव लकसभा बिसायख'थिनि बार नाङाखै। हादरनाङै माखासे गेदेर आरो फिसा दैदेनगिरिफोरानो बिसायख'थियाव बादायनो हांखुर जानानै टिकेटनि थाखाय नेरलायनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बेनि हेंथायै मोननै मासि मोननायनि उनावबो बिसायख'थियाव बादायनो थियारि नङा राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणा। मख'नो गोनांदि मिरु बिजेपि आरो दोलोनि हादरारि दैदेनगिरि प्रस्ताबखौ मानिनानै लायाखै निर्मला सीतारमणा। राङारि आंखालनि थाखाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बादायनो थियारि नङा मिरुनि राङारि मन्त्रिया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मिरु सोरखारनि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणनो मोननै रायजो फारियै अन्ध्र प्रदेश आरो तामिलनाडुआव बिसायख'थि गेलेनो थांखि होदोंमोन। तामिलनाडु आरो अन्ध्र प्रदेशनि जायखिजाया मासिखौ बिजेपिया निर्मला सीतारमणनो अफार होदों। नाथाय अन्ध्र प्रदेश आरो तामिलनाडुआव बिसायख'थि गेलेनानै देरहानो थाखाय माखासे जेंनाजों मोगा मोगि जानांगोन होननानै बुंनानै आरो राङारि आंखालनि थाखाय सीतारमणा बिसायख'थि गेलेनो राजि जायाखै। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ फैगौ 19 एप्रिलनिफ्राय मोनस्नि खोलोबाव खुंनाय जागोन। बेनि उनाव फैगौ 4 जुन खालि बिसायख'थिनि भट साननाय जागोन आरो रिजाल्ट फोसावगोन। नैथि खोलोबनि बिसायख'थिया 26 एप्रिल खालि, थामथि खोलोबा 7 मे खालि, ब्रैथि खोलोबा 10 मे, बाथि खोलोबा 20 मे खालि, द'थि खोलोबा 26 मे आरो स्निथि खोलोबनि बिसायख'थिया 7 जुन खालि जागोन। भाकुवामारियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा बेन्दोंनि भाकुवामारिनि गेलेग्रा फोथाराव दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि जानानै थाङो। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव गुबुन राजखान्थि हान्जाफोर फारियै कंग्रेस, जेएसपी, बीपीएफ आरो गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय सा 1500 सोद्रोमाफोर एबा भाकुवामारिनि रायजोफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव जयेन जायो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव रायजो सभानि एमपि हरनगोरा नार्जारि लोगोसे 21 नं सालबारि पियाबनि एमएलए जय मुसाहारि आरो सालबारि जिल्ला टिसिएलसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारि लोगोसे सालबारि जिल्ला इउपिपिएल हान्जानि गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि सोद्रोमा आरो भाकुवामारि ओनसोलनि रायजोफोरा दोलै नोगोरै नुजाथिनायाव इउपिपिएल हान्जानि गेदेर जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव रायजो सभानि एमपि हरनगोरा नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएलआव जयेन जानाय सा 1500 सोद्रोमानि गेजेराव सा 1200 सोद्रोमायानो बीपीएफ दोलोनिफ्राय फैनाय। ओरैहाय बेन्जामिन बसुमतारिया 6 दान सिगाङावनो इउपिपिएल दोलोनिफ्राय एक्सपेल खालामजानाय मानसि।
BPF दोलोआ बिसायख'थिनि सम फैनायखाय बे सावगारिखौ भाइरेल खालामनानै होदों। बे बाराव BPFआ देरहानाय नङा बेखौ रायजोफोरा सिनायखाबाय होननानैबो रोनगोरा नार्जारिया बुंदों। बबेखानि क'क्राझारनि MP नबकुमार सरनियाखौ रायजोफोरा 10 बोसोर सम होदोंमोन, सम होसेयावबो बियो जेबो खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो दिनै नबकुमार सरनियानो रायजोफोरा भट होखाया। बिथांखौ जों UPPLआ जेबो साननो गोनां गैया होननानैबो MP रोनगोरा नार्जारिया बुंदों। लखिमपुर लकसभा समष्टियाव गिबि खेबनि थाखाय बर' बिजाथि बिक्रम रामसियारि। लखिमपुर लकसभा समष्टियाव उदां बिजाथि महरै बे खेबाव MP मासिनि थाखाय जुजिगोन सिलाफोथार हालामनि थागिबि बिक्रम रामसियारिया। 10 लाख भट मोननानै देरहासार जागोननि मिजिंजों बिक्रम रामसियारिया मैया बुधबारखालि नमिनेशन होबाय। लखिमपुर जिल्लानि जिल्ला खुंगिरिनि मावखुलियाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव लखिमपुर समष्टियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिक्रम रामसियारिया नमिनेशन गथायबाय। बे नमिनेशन होनाय हाबाफारियाव बिक्रम रामसियारिनि गोबां हेफाजाबगिरिफोरा मैखोम बाहागो लायो। बे नमिनेशन होनाय हाबाफारिनि गेजेरजों लखिमपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनिफ्राय 1 किल'मिटार लामा हान्जा सुरनायबो जायो होननानै मिथिहोदों। हाइलाकान्दि जिल्लानि लाला ओनसोलाव थानाय गग्लासेरा टी स्टेटआव थानाय निरमाइसानपुर गामियाव कटाखाल दैमायाव सासे 16 बोसोर बैसोनि सुर सुथिया गबनानै दङमोन। ओनसोलनिनो स्टेट डिजास्टार रेसपन्स फोर्स एबा SDRFआ बेबायदि दुखुनांथाव जाथायनि खौरांखौ मोननायनि लोगो लोगोनो जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोमानाय सुबुंनि सह'खौ नागिरनो नाजायो होननानै मिथिनो हादों। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सुरसा दैमायाव दुगैनायावनो बेबायदि जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों। रैखाथि हानजाया मणिपुर रायजोनि गुदु हाग्राबारिनिफ्राय दावहा नांग्रा गोबां रोखोमनि हाथियारफोरखौ बोखांनो हादों। मणिपुर रायजोनि तौबाल जिल्लायाव थानाय गराक हाजोआव बुधबारखालि बेफोर गोबां बिबांनि हाथियारफोरखौ मोननो हादों। स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो आसाम राइफल्स, पुलिस कमान्ड' आरो रायजोनि पुलिसआ जयै लोगो नांनानै गराक हाजोनि गोजोर जायगाफोराव अपारेशन खालामनो बिथोन मोननाय जादोंमोन, जायनि जाहोनाव रैखाथि हानजाया हाथियारखौ नागिरनानै दिहुननो थाखाय जयै अपारेशन खालामनाय जादोंमोन होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 7 बाजिनिफ्रायनो अपारेशन खालामनायनि गेजेरजों गंसे 5.56 इंचास LMG डाबल बेरेल बोल्ट एक्शन राइफल्स मेगजिनजों लोगोसे 9 mm CNG गंसे IED 32 नम्बरनि थरबा हैंड ग्रेनेड थरनै 2 इंचि जखानि मर्टार बम्ब गंसे रेडियो सेट मटरला 4 स्टोन सेल आरो दावहायाव गानग्रा माखासे खसाबफोरखौबो हाग्रानिफ्राय बोखांनो हानाय जादोंमोन। बे अपारेशनाव गोबां रोखोमनि हाथियारफोरखौ रायजोनि गोबां जायगानिफ्राय बोखांनो मोननाय जादोंमोनब्लाबो बेनिनो गोबां हाथियारफोरखौ दासिमबो बोखांजोबनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गोबां हाथियारफोरखौ रैखाथि हानजाया बोखांनो हादोंब्लाबो बेनिख्रुइ बांसिन हाथियारफोरा दासिमबो गोबां जायगाफोराव दंबावो होननानै सन्देह खालामनायखौबो मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।